हेलो लोगोफोर बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दा फाइनाली गुड निउज बेनो जाबाय पिएम किसान 19 किस्ति सरकारनि मथेब्ला नाथाय खायसे 17 18 किस्ति बा बिनि गाहायाव मोनदों। दा बिनि सायाव दहाय फुङाव भिडिअ होदोंमोन जे राङा दिनै हाबगोन होननानै। दा फाइनाली गुड निउज बेनो जाबाय रां हाबबाय। स' बे रां हाबनाय मेसेजखौ नोंथांमोना देखायगोन, नाथाय नोंथांमोना भिडिअ नायलांजोब अब्लासो बुजिगोन, नङाबा नोंथांमोना आन्दायनो हागौ। मानोना गोबां लेट जाबाय, 2 बाजियाव बाथ्रा होदोंमोन नाथाय एसे लेट जादों। बेनो जाबाय 6 PM जानायनिफ्रायसो हाबदों मेसेज फैनाय बादिब्ला। नाथाय सोरबा बिनि सिगां मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव साख्रिनि आपडेट प्लास सरकारि राङारि अनसुंथाइनि सायाव भिडिअ नोंथांमोना मोननो हागोन। दा सरकारा बुंदोंमोन 24 फेब्रुवारियाव रां सोगोन होननानै दिनैहाय। स' फाइनाली बे राङा हाबबाय। नोंथांमोना आं लाइभ प्रुफ दिन्थिगोन आरो लोगोसे स्टेटासा माबायदि दङ जों बेखौ नायग्रोनानै सोर सोर मोनथावगौ जों बेखौ बाव आइडिखौ होनानै जोङो नायगोन आरो। स' बेखायनो बेयाव जोङो आइडिखौ होनसै, बेनिफ्राय आइडि खांनानै नोंथांमोना बेबायदि सिस्टेम दङबा रांखौ मोनगोन। दा बेनो जाबाय बेबायदि ब्लेंक दंबाबो नोंथांमोना किस्तिया दंबाबो राङा हाबबाय। दायो आपडेट जाथ'वाखै, 2000 राङा हाबबाय। नोंथांमोना स्क्रिनाव नायदो फैसा हाबनाय एबा किस्ति हाबनायखौ। जायनि एकाउन्टआ गासैबो स्टेटासा अके दङ, आधार सिडिं लेन्ड सिडिं KYC आ दङबानो नैबे किस्तिखौ मोनदों। बेनो जाबाय सरकारनि मथेब्ला 19 किस्ति, नाथाय नोंथाङा 18 किस्ति एबा 16 किस्ति बा 9 किस्ति मोनदों आरो। माने सोनारगोन बे नोंनि मोननायनि सायाव आरो। गासै भारत हादराव 9,70 लाख बेनिफिसारि फार्मारफ्रा बे रांखौ दिनै मोनबाय। स' बेखायनो गाबोननिफ्राय नोंथांमोना बख'नो हासिगोन एबा ट्रेन्सफार खालामनानै लानो हागोन जुदि नोंथांमोना नेट बेंकिं दङबा बा नोंथांमोना फनपे दङबा। जायखिजाया 2000 राङा हाबजेनबाय। गासैबो जुदि अके दंबासो मोनदों आरो खायसे खायसे प्रब्लेम्स गोनांफोरा मोननाय जायाखै। आरो जायफ्रा मोनदों कमेन्ट्स खालामदो। दाथ' नोंथांमोना मोनखाबाय लाइभ प्रुफ रां हाबनायखौ। बेनो जाबाय दिनै पिएम किसाननि 19 किस्ति हाबबाय आरो नेक्स्ट लेभेलाव 20 किस्तिनि गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोना नैबे चेनेलाव एबा बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन। बेखायनो साबस्क्राइब खालामना ला, जायनाखि गोदानमोन आरो नेक्स्ट लेभेलाव गोदान सरकारि राङारि अनसुंथाइनि सायाव नोंथांमोना भिडिअ मोननो हागोन आरो नेक्स्टआव ओरैबायदि जासिगोन KYC सिस्टेमखौ माने लाथारगोन, नाथाय मोनसे बाथ्रा फिंगारप्रिन्ट एबा OTP नांलायला। नेक्स्टआव फट' डाइरेक्ट लाइभ फट' खेबनानै नोंथांमोनखौहाय KYC लानाय जागोन आरो नेक्स्ट लेभेलाव। दा बेनोमोन नोंथांमोननि मोननो गोनां किस्तिनि आपडेट आरो नेक्स्ट लेभेलाव गोदान राङारि अनसुंथाइनि सायाव भिडिअ मोनगोन, जेरै अरुण'दय बा गुबुन स्किमनि सायाव प्लास सरकारि साख्रिनि सायाव आरो लोगोसे गोदान साख्रिनि सायाव नोंथांमोना बर' रावजोंनो लेटेस्ट आपडेट मोननो चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।